सैथोआ खाब्रां गोबाब। सैथोआ खाब्रां गोबाब, नाथाय सैथोखौ जाय गनायना लानो हादों बेनो जिउआव गोजोनै थानो हादों। बेनो जिउआव गोजोनखौ खाराव माराव नागिरबायनो गोनां जायाखै। खाराव माराव नागिरबायनो गोनां जायाखै। मानसिया न' सोलायो, मानसिया न' सोलायो, सोमोन्दोबो सोलायो, लोगोबो सोलायो। नाथाय थेवबो जिउआव जेंनानि बेजार खायसोराव, दुखुनि होंगो दोंगो नारसिननाय। मानोना रावबो गावखौ सोलाया, रावबो गावखौ सोलायनो नाजाया। बयनिख्रुइबो देरसिन साल, बयनिख्रुइबो देरसिन साल मानसिनि सायाव सोरबाफोर खालामनो हायोब्ला बियो रावबो गुबुन नङा, गावनिनो गोसोनि सानस्रिफोरासो। मानोना जाय मानसिनि साननाय हनाय मावनाय दांनायफोरा नंबां जाबां जाथावथारै मोनथिदो, बियो गावनिनो खैफोदनि लामाखौ बांहोना लागासिनो, गावनि मांखरखौ गावनि आखाइजोंनो जावना लागासिनो। मालायखौ बांद्राय बुंखोमानाय, मालायखौ बांद्राय बुंखोमानाय, रायखोमानाय, बांसावनाया गावनिनो जिउखौ गोब्राब जेंनायाव नाख्लायना लानायसो। गावनिनो जिउखौ गोब्राब जेंनायाव नाख्लायना लानायसो। नाथाय सोमोनांथाव, गोमोथाव, बांसिन सुबुङानो मालायनि खि एरफुंनायखौसो, बांसिन सुबुङानो मालायनि खि एरफुंनायखौसो गोजौ फारसे दावखोलांनायनि जाख्ला सानो, गोजौ फारसे दावखोलांनायनि लामा। बैफोर बाथ्राफोरा जुदि नोंथांनि गोसोखौ एसेब्लाबो एथुखांनो हादों, फोजाखांनो हादों, नोंथाङा बे सनानि बड'लेण्ड चेनेलखौ आंगो लोगो खालाम, साबस्क्राइब खालाम, जेन इयुनाव आरोबाव बिदिनो मोजां मोजां बाथ्रानि भिडिअ लाबोबावनो गोसोआव थुलुंगा मोनो, बोलो मोनो। गोजोन्थों।